नों बे हौवानि बार हाबदों, हौवाजों मुलि होजाबाय, हौवाजों ब्रेन वाश खालामजाबाय। सोर समाजा फैसा दाबिफैदोंना? न'आव फैनो थाखाय बिदि होनदों, आं न'आव फैनो थाखाय। आं न'आव फैनानै नोंनिफ्राय एखुथा जानो थाखाय आं बिदि होनदों। रेसपेक्ट होयोमोन। बयबो रेसपेक्ट होयो मिथिबाय। आंनि थाखाय गोरोन्थि। आं बेखौ 100आव 11%, 100आव 111% बाबो आं एक्सेप्ट खालामो। बे आंनि थाखाय गोरोन्थि। बिसिबां फैसा थाखा नांगोन बेयाव नों मिथिगौ? 10-20 लाख फैसा नांगोन, आं हरजोबगोन, आं डिसाइड खालामगोन गासिबो। खय लाख फैसा दाबि नोंलाय? बे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव आं मोनसे गोदान आपडेटखौ फिन खेब लाबोबावनाय जाबाय। नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामनाङा। स्किप खालामनानै जुदि नायोब्ला नोंथांमोना माब्लाबा बुजिनाय नङा। बे समाव आं नोंथांमोननि सेराव मा भिडिअ लाना फैदों जानो हागौ नोंथांमोना बै इन्ट्र'आव होनाय ससे भिडिअजों लोगोसे टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ, नङा होमब्ला लोगोफोर? थ' जियानो जा, बे समावहाय लोगोफोर नोंथांमोना रसमा ब्रह्मनि जिबायदि जाथाय जालांनाय मेल मिटिं रायजोनि समाजनि गेजेरावहाय मालानि सेन्देल आलायना होजानायखौ नोंथांमोना गोबाङानो नुबायबो जानो हागौ। बिनि सिगाङावहाय बिथां जारिमिन ब्रह्मजों लोगोसे रसमा ब्रह्मजों फन रायलायनायनि गेजेरजों बिथांमोना मा थांखि लादोंमोन बेखौ नोंथांमोननि सेरावहाय आं फंनैसो बाथ्राखौ बुंफोरनानै होनो नागिरदों बा खोनासंहोनो नामायदों आरोना लोगोफोर। सिगाङावनो बुंदोंमोन जे रसमा ब्रह्मआहाय दायनिगिरिया आंनो जाबाय, आंनो गासैबो बिबानखौ आंनो लागोन आरो नोंथाङा खै लाख रां दाबिनो आं बेफोरखौबो हरनो गोसो होननानै बेफोरबायदि बाथ्राखौहाय गावनो सिमान लादोंमोन रसमा ब्रह्मआहाय। थ' जियानो जा लोगोफोर, नोंथांमोना आं बुंनाय बाथ्राखौहाय फोथायनाय नङाबो जानो हागौ। ओंखायनो बिथां रसमा ब्रह्मजों लोगोसे जारिमिन ब्रह्म बिथां सानैजोंहाय कल रेकर्डिं रायलायनायखौ नोंथांमोना जोबजासिम खोनासंलां, अब्लानो बुजि मोनगोन आरो लोगोफोर। थ' बिदिब्ला खोनासंलांदो। बुंगोन नों बे हौवानि बार हाबदों, हौवाजों मुलि होजाबाय, हौवाजों ब्रेन वाश खालामजाबाय। सोर समाजा फैसा दाबिफैदोंना? बुंदों बै हौवानि थाखाय नों बुंदों आं खारगोन, आं सानसे आरो बदनाम जागोन होननाया मिथिबाय। नोंसोर बे खोथाखौबो बुंगोन, खोनासं अब्लाबो आं नोंखौ नोंसोर बे खोथाखौबो रायजोआव बुंगोन। नों बे हौवानि बार हाबदों, हौवाजों मुलि होजाबाय, हौवाजों ब्रेन वाश खालामजाबाय होननानै। खिन्थु बै हौवाखौ नोंसोरो मा सासन खालाम, बे नोंसिनि आखाइ। जेलाव सोफैयो ना मा खालामो? नों मानोथो बुङा दाखालि होनबा बेखौ बेयावनो मावनानै जाथों, बेयावनो थादों, बेना फिसाला दं, बे खोथाखौ दाखालि मानो होना? आंहा बेयाव बादा गैया। दा नोंसोरो मा खालामो खालाम, आंहा बेयाव बादा गैया। नङा मा खालामफैयो खालामफै। दाखालिथ' नोङो बुंदोंना बेखौ जेबो दा खालाम, बेखौ लांनो मोना, बेयावनो मावनानै जाथों, बेहा फिसाला दं होननानै बुंदोंना? आं न'आव फैनो थाखाय बिदि होनदों। आं न'आव फैनो थाखाय, आं न'आव फैनानै नोंनिफ्राय एखुथा जानो थाखाय आं बिदि होनदों। दा आं न'आव सफैबाय, नोंनिफ्राय एखुथा जागोन, बे आंनि डिसिसन। बेखौ नोंसोरो मा खालामो बे नोंसिनि खोथा। दाथ' नोङो बेखौ नङाबाथ' समाज बिसोर बेसेबां दाबियो आं बेखौ हरगोन ना? खय लाख फैसा दाबिथों, आं बेखौ खोनासंनो राजि। गोसो नों मा खालामो खालाम, आं बेखौ हगारबाय। आं नोंखौ इसिबां फोरोंबोबाय, बिए एम ए फोरोंबोबाय। आंखौ जेबो फोरोङाखै नोङो। मानो फोरोङाखै दे आं नोंखौ? आंनि बिफा, आंनि बिमा, आंनि न'खरासो आंखौ जोथोन लादों, आंखौ फोरोंदों, थाखा फैसा। मारै मा खोथायै बिदि बुंखो नों? नोंनाव माबा मोनसे प्रुफ दंबा देखायफै। न'खरनि मानसियानोथ' बयबो मिथियोना, गामिनि मानसिफ्रा, समाजनि मानसिफ्रा बयबो नुजोब्बायना। समाजनि मानसिफ्रा जेखौ नुयो बेखौ रायलायो। दा आंखौ बिदि नुदों, आंखौ रायलायगोन। समाजनि मानसिनि संसारनि लुबैनाय बायदि आं जानो लुबैया। आंनि लुबैनाय बायदिसो आं जागोन। नों बुंनायाथ' जाजोबा संसारनि ना, लुबैजोबनाय रज'जोबा ना। बायदिथ' मानसिया संसार जानो हाया, मिथिबाय? नों बुंनाया रज'जोबा बेयाव, मिथिबाय क्लियार मा? औ, रज'जोबा, खिन्थु आंनि डिसिसनजों आं सोलिगोन। नोंसिनि बुंनायाबो आंनि लाइफआव सोलिया। सोरनि नोंसिनि? आंल'सो बुंदों नोंखौ। औ, आंल'सो बुंदों नोंखौ। आं नोंनि दाबो बुंनायाबो सोलिया। नोंनि फिसा, मिथिबाय? दाबो नोंजों आंजों गावस्रालायाखै साननानै ओंखार नोंखौ सोर बादा होदों? दाबो ओंखार। मास मोनसेनि उनाव ओंखारगोन आं। दाबो ओंखार। दा ओंखारनानै आं जेबो कन्ट्रभार्सि खालामनो साना। मास मोनसेनि उनाव आं ओंखारगोन। दाबो ओंखारदोब्रा, जेबो नङा दे। मानो ओंखारनो आं दा? आंनि खोथा बायदि आं सोलिगोन। आंखौ जर जबस्ति खालामनानै नोंसोर लाब गैया, मिथिबाय? आं रावनिबो जराव सोलिनो होननानै आं फैयाखै। आंनि डिसिसन, आंनि गोसोनि खोथाखौसो आं खोनासंगोन। गुबुन रावनिबो खोथाया आंनि खोमायाव हाबा। आं भिडिअ बानायो, खय मासजों बानायो, बे आंनि खोथा। आं मा साननानै थादों बे आंनि खोथा। नोंखौ बयबो रेसपेक्ट होयोमोन,
बयबो रेसपेक्ट होयो मिथिबाय आंनि थाखाय गोरोन्थि आं बेखौ 100आव 11% 100आव 111% बाबो आं एक्सेप्ट खालामो बे आंनि थाखाय गोरोन्थि आं मावनाङामोन नाथाय बे मावनायनि दारै आंहा दिनै सलुसन ओंखारदों बिनि थाखाय आं गावखौ गोजोननायसो मोनदों नोंहा मा सलुसन ओंखारखो नों दा जेराव दं बेयाव थागोन थारमाने हनांगोन आं नोंजों रायज्लायबाय थानो सम खोनाबाय नै नों आंनाव बादा दाय होदों गोलैथों आं लाजोबगोन आंनाव मा दाय गोलैथों आं खालामजोबगोन गासिबो बिसिबां गिदिर दाया दाय आंनाव दाय थाखाबाय जागोन बिसिबां आंनाव दाय गैया होननानै नों बोरै बुंनो हाखो दाया बिसिबां आंनावनोखा बिसिबां फैसा थाखा नांगोन बेयाव नों मिथिगौ 10-20 लाख फैसा थाखा नांगोन आं हरजोबगोन आं डिसाइड खालामगोन गासिबो खय लाख फैसा दाबिनो नोंलाय थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअ निसय नोंथांमोना बिथांमोननि बेफोरबायदि कल रेकर्डिंखौ खोनासंनानै मोनथिखाबाय जानो हागौ एक्सुवेलि मेन दायनिगिरिखौहाय सोर खालामनानै लाखो नङा होमब्ला रसमा ब्रह्मआ दिनैनि दिनावहाय गावनो सिमान लाबाय जे दायनिगिरिया आं नङाब्ला बेफोरबायदि जाथाया जानाय नङामोन आंनो फुलखौ बेफोरबायदि खालामनाय जादों नङा होमब्ला बेफोरबायदिखौ गावनो सिमान लाबाय थ' बेनि गेजेराव नोंथांमोना गोबाङानो मोनथिखाबाय जानो हागौ आरो गोबाङानो जायफ्रानोखि बिथांनि क्रास एबा आंगो लोगोमोन बिथांमोनाथ' बिथांखौ गोबाङानो मोजां मोननाय दंमोन दिनैनि दिनाव बिथांखौ हामाबो मोनदों गाज्रिबो मोनदों सोरबाफोर गोबाङानो मोजां मोनदों जानो हागौ गोबाङानो गाज्रि मोनदों दुखु मोनदों गोसोआवहाय जियानो जाया लोगोफोर बिथांनि बेफोरबायदि खाफालावहाय बेबायदि लिरनाय जाथायानो दङमोन खोमा ओंखायनो बिथाङा दिनैनि दिनावहाय एसेबां रायजोजों एसेबां समाजनि गेजेरावहाय ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा अनजाथावदोंब्लाबो दिनै रायजोनि गेजेराव समाजनि गेजेराव बिथाङा सेन्देलनि मालाखौ आलायजानो गोनां बायद' जादों जेन बिथांनि बेफोरबायदि खाफालाव लिरनाय दंखायोमोन खोमा नङा होमब्ला जोंबो बुंनो हाया मालानि समाव जों माबायदि जागोन गाबोन थैगोन दिनै थांगोन नङा होमब्ला लोगोफोर जों जेबो बुंनो हाया ओंखायनो बयबो नोंथांमोनखौ आं गुरैहाय खावलायहरनाय थाबाय नोंथांमोना बयबो आगे बेसे उन सिगां सानै हयै खामानिखौ मावब्लानो जाबाय नङा होमब्ला नों मोजांब्लानो आंबो मोजां जागोन आं मोजांब्लानो नोंबो मोजां जागोन बेखौ साननानै जों बयबो खामानिखौ मोजां मावलायनांगोन अब्लासो जोंनि साननायावहाय बयजोंबो हेफाजाब होलायनायजों लोगोसे साक्सेस जानो हागोन जोङो नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा आरो बांद्राय बाथ्राखौ बुंनानै आं भिडिअखौ फोलावनो सानाखै जाबायदि नोंथांमोननि सेरावहाय भिडिअ लाबोनांगौ आं लाबोनानै होदोंमोन आपडेट हिसाबाव बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेराव आंनि निमाहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबथारनायावहाय बे खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट्स भिडिअ सफैयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय